खुलुमबाय गिबियावहाय आङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन अफ आसामनि जानानै नोंथांमोन साफ्रोमनोबो जोंनि गाहाम अनसायनायखौ जोङो बावहरग्रोयो। दिनै फुंनिफ्रायनो जोङो मोनसे निउसखौहाय जों खोनासंनो मोन्दों, जायानाखि जोंनि थाखाय जोबोद गोब्राब आरो दुखुनांथाव निउस। बेनो जाहैबाय अनन्त राय महाराजा होनना बुंदों, राजबंशीनि महाराजा। बिथाङा दिनैहाय मोनसे खोथाखौ बुंदों ससियेल मिडियानि दारै, इलेक्ट्रनिक मिडियानि दारै, जे बावैसोनो वेस्ट बेंगलनि माखासे डिस्ट्रिक्टखौ लानायजों लोगोसे आसामनि वेस्टार्न आसामनि 6टा डिस्ट्रिक्टखौ लानानैहाय कमतापुर इउनियन टेरिटरिखौहाय दानाय जासिगोन होननानै बिथाङा अमित शाहजों गावजों रायज्लायनानै बे डिक्लेयारखौ होदों। दा बेवहाय जुदि जोङो नायोब्ला बे 6टा डिस्ट्रिक्ट, आसामनि 6टा डिस्ट्रिक्टआवहाय जोंनि गैथारलाबो मोननै डिस्ट्रिक्ट क'क्राझार आरो चिरां डिस्ट्रिक्टआ हाबसिगोन होननानैहाय जोङो मिथिनो हादों। दा बियो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो जोंनि थाखाय जोबोद गोब्राब जागोन। मानो होनब्ला 1967 निफ्रायनो जेनाखि पिटिसिनि दैदेननायाव उदया सहलखौ लानानैहाय जों बर'लेण्ड मोनसे सेपारेट स्टेटनि थाखाय जेनाखि आन्दलन खालामबोदोंमोन, बे बर'लेण्ड जायनाखि सेपारेट स्टेट बर'लेण्ड जाया जागौमोन, बेखौनो बिसोरो लानानैहाय दिनै बे बिटिआरनि मोननै डिस्ट्रिक्टखौहाय लानानैहाय बेखौहाय जेनाखि बे बिजेपि सरकारा जेरैबायदि बिसोरो बे कमतापुरखौ सोरजिनो नागिरदों, बे जोंनि थाखाय जोबोद फिउचारावहाय खोमसि जासिगोन होननानै जोङो सानो। बेनिखायनो जोङो सानो बेनि थाखाय जों गासैबो दल संगठन जेसेबां दं, जोङो बिनि एगेन्स्टआव जोङो गोख्रोङै गसंथानांगौ। डेम'क्रेटिक प्रसेसआव जोङो बिनि एगेन्स्टआव प्रटेस्ट खालामनांगौ। नङाब्ला जोंनि जे सिमां, जोंनि जिनाखि एफाग्राब 5,000 जन बिदा फंबाय, बिब' बिनानावफ्रा गावनि जिउखौ बावबोबाय बे बर'लेण्डनि थाखाय, बियो जोंनि थाखाय जोबोद बिसोरनि फेलें जागोन, बा बिसोरनि जिउ होनाय बा जोंनि खस्थ' खालामनाय गासैबो फेलें जागोन, बे मिनिंलेस जागोन। बेनिखायनो खावलायदों जों इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन अफ आसामा बे इउनियन टेरिटरि बिसोरो बर'लेण्डखौ नागारनानै, बर'लेण्डनि डिस्ट्रिक्ट मोननैखौ नागारनानै गुबुनजोंहाय जेरै खालामो मा खालामो खालामथों, नाथाय जोङो बेनाखि मोननै डिस्ट्रिक्ट बर'लेण्ड बेखौ कमतापुराव हाबहोनो नाङा आरो जोङो बिनि थाखाय सरकारनियावहाय डिमान्ड खालामनांगौ। बेखौ जोङो गुरै गोसोजों खावलायबाय। आसा खालामो जोंनि बे प्रेस मिटनि दारै नोंथांमोना बयबो सांग्रां जागोन। जोङो बेराफारसे नुनो मोन्दों जोंनि गेजेराव गावजों गाव बेफोरबायदि खोथाजों दान्थेलायनाय बिदि जागासिनो दङ, बिभिन्न दल संगठननि गेजेराव, बिभिन्न पलिटिकेल पार्टिनि गेजेराव। नाथाय दिनैहाय जों बेवहाय बिदि गावजों गावनो बिदि एना एनि जालायहोनानैहाय बे बिजेपि सरकारा जिनाखि पलिसि लाबाय, जों बर' जाथिखौनो धंस' खालामनो जेनाखि पलिसि लाबाय, बिनो जोङो नुबोगासिनो दङ। कमतापुर जायोबा दिनै मा जाबावगोन, बेखौ नोंथांमोना सानदो। जोंनि बुंनांगौआ बेसेनोसै। गोजोन्थों।